हेलौ लोगोफोर, गिबियावनो बरायग्रोबाय बयखौबो। दा आङो दंफैयो सिमलगुरि होननाय गामियाव। बे सिमलगुरि गामियाव आङो हा एसे बायनानै दोनदों नालाय गय बागान गायनो। दा बाहाय नै गया बेबायदि नै गया दंखायोमोन, हा मालिकआनो गायखानायनिमोन। ओमफ्राय आं माखासे गायदेरबावबाय आरो। दा आङो मोनसे खामानि मावनो नागिरदों बेहायनो। खामानिया जागोन नैबे औवा मुरा दं नै, बे औवा मुराखौ एरखुनांगौ। थारमाने बाहाय सिगाङाव औवा गोजामोन आरो। बे औवाखौ आङो दानफाय होजोब्बाय। मानोना औवा थायोब्ला गयफ्राव एसे उसुबिदा जायो नालाय, ओंखायनो औवाखौ दानफाय होजोब्बाय। बैजों नै औवाया सुबासे दंबावो, बेखौबो आङो दानफायहोगोन। मानोना औवानिबो गोनांथि जायो नालाय, न'फोर लुयोबा औवा नांगौ जायो। बेखायनो दोनथ'नाय जाबाय बेखौ। आं लासैनो बेखौबो दानफायहोनाय जागोन। दा आङो JCB होनो नागिरदों आरो बेखौ, बे औवा मुराखौ एरखुनो थाखाय JCB होगोन। JCB फैगासिनो दङ। नोंथांमोननो दिन्थिलांगोन आङो माबायदि एरखुयो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा गया नै बेबायदि जाजोब्बाय, नै देरजोब्बायानो नै। बैयाव गय फुलि दङ, बिराद मोजां मोजां गय फुलिया। सेस गायफैजोबदों आङो बेखौ, नै गय फुलिया। उनावहाय फानहरगोन। खालमासि फानजासिगोन बियो, गायजासिगोन। माखासे फानसै, माखासे गायनोसै। दा नै फिथाइ थाइजेनबायानो, थाजेनबाय बियो नै आरामसे फिथाइया नै। JCB फैबाय नै लोगोफोर, JCB। दा नैबेजों लामा खालामसै लोगोफोर। बेजों लामा सिद्दा खालामखानोसै, ओरैनो लामा खालामसै। जों फैबाय नै गारिया। ओरै खालामनानै ओरै एकदमबारे बैयाव न' लुहैसै आरो, बै लांदाङाव। नोंथांमोनाथ' नुबायानो, नै ओरै लामा बानायगासिनो, नै खामानि मावगासिनो। ओरै सिद्दा जासिगोन आरो लामाया, बैयाव मेन लामा नालाय बेजों सिद्दा जासिगोन। बेसे गोबाव लायो नायनोसै, घन्टा बेसे लायो। घन्टा हिसाबसो जाहैबाय हरनांगौआथ' JCBनि भाराया। जाहांबायानो लोगोफोर, नै लामा नुहांबाय। ओरै नै बेजों ओरै फैनानै ओरै दा हाबाय लोगोफोर, खामानिया जोब्बाय। नै JCBआनो थाव जोबनानै गालांथ'नांबायसो। ड्राइभारफ्रा थांजोब्बाय नै, दा लांफैनोसैनो थाव लायग्रोबाय। दा नै बेबायदि जाबाय, नै लांदां जाजोब्बाय। ओरै नै बेजों लामा, बे JCB दोननायजों ओरै लामा जासिगोन। दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियावनो लोगोफोर, आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।